Hello guys, dahi जों थांगासिनो सिजौगुरि आबै सेन्टार बारहां आबै सेन्टार मोनसिगोन आरोना जोङो दायो नैबे माइनावस्रिनि लामा थांगासिनो भिउआ ओरैबायदि समायना जों खोल नुदों नैथिं जार्मान हाग्राजों ओरैजाय अख्रांनि गाबजों नायलांबाय था लोगोफोर सौगासिनो दायो जों थांगासिनो आरोना ओरैबायदि अन्थाइ लामाया बायनो गोगोम बाज्लो आरो फारसेथिं जोङो नै केमेराल' हमबाय थायो ओमफ्राय जेबो बुंनो रोङा आरोना बिदिनो थांबाय थायो आरो न'सिम मोनहैजासिम जोंहा दायो न'आव थांगासिनो नै बेफोर जा मोजां जाखादों भिउआबो नै केमेरा थुना होग्रा एसे केमेरा दं माथो बे केमेरा थुजायो जेन थेन हाराव हाथाव लामाखौ बारग'नानै मोनफैबाय दायो बिखुनजोनि न'आव नै दायो सिजौ दानफायगासिनो ओमफ्राय बिथिंजाय दा आर'ज लानाय जासिगोन आरोना सिरि बिखुनजो होनायखौ जाखोमागासिनो गाइखेर दाखा थिङाबो बोराय गब्लं जाजोबनाय दंना गैलालै आयु बारा गैला माथो एसेल'सै मुरि सालिनो होदों आंखौ मुरि सालिनो र' लादोब्रा आर'ज जोबखांनानै होनो दायो जोंना जेरेक्सा मुरि सालिगासिनो आरोना दा साहाजों आराम होसिगोन सान्दुंआव बिराद गरम आरो फारसेथिं आर'ज लानायजों बिराद दावराव हारला जादों आरोना बेनिखायनो आङो बेनि भइसखौहाय माने मुट खालामनानै भइस सोदेरना होनाय जाबाय आरोना लोगोफोर गय खावग्रायानो गय जानोबा नै गया मोजां मोजांथार बरिया बरियानो गयखौनो खावनो हाला आर'ज लाबोनोसै नायनो रोङा गया गावनो Mama. नांखानाय होदों बियो दानो नांखानाय होदोंमोन ना नोङो बेयाव iya ini itu kayu mana kubde ya borlo aja tuh ini pun banyak kan nih ada nggak ya aku saya bisa tes pada apa yuk